KHRI camp बेयाव लिरनाय दं रायजोफोर संख्रि हाजो पार्किं साफात दुनिया निबोग्रिजों निबोग्रिफोरा बे गारसिन जायो बिखौ बारनानै सुखि मोनगोन संख्रि हाजो मालाय मानसिखौ सिखायनांगौ ओइनो गाखोग्रा रायजोफोर बै गाखोग्रा रायजोफोर बै हाजो सारा दुनियानि अन्थाइ आरोना अन्थाइ सारा दुनियानि अन्थाइ दं मोनफैबाय रायजोफोर मोनफैबाय संख्रि हाजो लोगोफोर जोङो संख्रि हाजो मोनफैबाय दैयाव लोगोफोरा दोङो नायफैनो हागोन दै माबायदि गथ'फोरा जोंनिया संख्रि हाजो फैदो जोङो दै जेरैबो दै ओइ फैद' थांसै सोरगिदिं ओरै हाजो नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन संख्रि हाजोआ माबायदि जों फैनानै मोजां नुबाय आरो जेरैबो सोरगिदिं हाजो अन्थाइ दैमा नै दैया बोहैगासिनो दं नोंसिनि ड्रेसा बोरो दा फै सोरगिदिं आरो हाजो अन्थाइ दै खोलो खोलो ओरैबो संख्रि हाजो होननाय हाजोआ बेनो आरो बारलांगासिनो आरो दै दांफैलाबा बाहाय दैया बिराद साफा गुसु सुनो बरिया आया दैखौ साखिलायदो नामा नोङो बाव गोबाब जालाबायनो जाया नै आरो दै संख्रिया नैलाय गुफुर राजा बाबुनखि मा होनो जाबाय